माबालै सोरबा कमेन्टआव माबा माबि सोंहरगासिनोमोन माबा जों सानैनि लाभ स्ट'रि खोन्थानांगौनो आंना फालाया नै जालायबाय बाना लानायनि ओहै पालुवान नै बानलु आसार खालामबाय आं दिनै मैयानिफ्रायनो फोरानदोंमोन आरो ओमफ्राय दिनै खालामबाय मस्ला मस्लि लगायनानै ओमफ्राय नै बानलुआबो खायमा नङा माबासो गोसोम जादसो बानलुआनो नोंसोर नुफेरगोना नुफेराखैमोन बिदि गोसोम जाद बानलु नै बानलुआनो बिदिनोखा बिफांखौबो खोन्थागोन आं र' ओमफ्राय थाव एसे एवनानै गुसु जाबाय नालाय बेयाव लगायगासिनो आङो जाबाय आरो बियो साननैसोनि उनाव जाजासिगोन जायोबाथ' दाबो जाजायो जेबो नङा भिनेगारबो होगोन बेयाव माने गोबाव सम जाजानायनि थाखाय आरो होमबानिया माबागोन ना गाज्रि जानाय नङा भिनेगार होबाथाय लगायनांगौ मोजाङै भिनेगारखौ होनानै होमबानिया गोबाव जाजासिगोन आरो गोबाव दोनबाबो गाज्रि जानाय नंला बेखौ दानिया बयामाव सोनोसै नै फुरा बयामसे जाखाबाय बयामसे माने एसे आद्रा थाबाय आरो ओरैनो नायनायावथ' बयामसेमोन ओमफ्राय हाफ्लेबाय नालाय एसे फिसा जाबाय आरो बियो सोर बानलु आसार जाना मोजां मोनो कमेन्टआव खोन्थाहरदो नै बरिया जाबाय मोदोमनायबो दं बेखौ ओंखामजों जाबाय थानोसै सम सम ओरैनोथ' आसार माखा मेरला दङ जेनेबा बानलु फिसा थाइजौ माबा माबि फिथाइ सामथाइनिबो दंलाबायो आरो ओमफ्राय बानलुफोरा ओरैनोसो दं नालाय बानायना दोनबाय आरो होमबानिया गोबाव जाजाबाय थागोन नालाय नै माइ थिखोनो फंबाय माखा फैदो सानै बिसोरखौनो थिखांनो होसिगोन आरो हागोन ना हाया थिखांनो हागोन ने हागोन बायदि मोनदों देनाय ट्राइ खालामलाय मोनसे मोनथामावनो मेंनानै जिरायबाय बस्थाथाम थिखांनानै जिरायबायमोन बिसोरो नुवाखै थिखांदो दे ओमफ्राय बस्थाया गाहाय जाजोबबा बोरै थुलावसो गाखोनांगोन ना नाय बाख्रि सिंखौ एसे खोन्थानां नै माबायदि अबस्था खथालाय दं नै फिसा दंबावो फिसा माइ दंखायोमोन ना फुराना हरख' माइआ फुराना एसे दंबावो नै नाय गोदान लखबनायसोना दासो दे माइ सौनो लांसिगोन नै जोंहा लंपट होनोलै इनि नामखौ लंपट मनिराम जों गामिनिनो पिलपिलिया नै बेखौनो सालायो आरो ओमफ्राय बेयाव बस्थाब्रै माइ गोदान ओमफ्राय नै बेयो माइ फुराना बस्थाथामा बेखौ एक्सट्रा सौनानै एक्सट्रा सोगोन ना बेखौ सिनायगोन नोङो आन्दायनाय नङा ना दे बेखौ गोजौआव दोन इजों एखे बोराय ओमफ्राय बैयो माबा माइनो मा माइ होन्दोंमोन बंगबन्धु माइनो बाङालिफोरनि माइ बेखौ सिटआव दोनहरदो ओइयाव लाना थांबाय खुलिनांगोन नामा गेटआ फिसाद्राय जादों खुलिलायनांबाय नै आं खुलिना दोनसै दे माबादो दे सहैदो दे हो खैथासो जाफैगोन ओरैनो दा खैथा जाखो 8था जासिगोन 8था ओरैनो 9थासो जागोन आरो 11 लाइन 2 घन्टा दंमोन ना दे थांदो होमबा लाना थांबाय माइ गोदान सौजेननो नै नानिनि फ्लिपकार्टनिफ्राय मोननै अर्डार सफैलायबाय माने गस्ला गुदुं गैयामोन नालाय फिसाजोना ओमफ्राय बेखौ लाबोबाय आरो नानि न गोदान आं खुलिना खोन्थानि माबायदि आखाइ गोलाव ओरै गोरनायावबो गोनांलाय आरो माने गुदुं गरम मोनसिगोन एबारनिफ्राय नै खुलिखाबाय मोनसेया नै बेबायदि मोजां
कालाराबो मोजां गस्लायाबो गुदुं जागोन लंपेन्टबो दं नै इ लबरा एसे गोरालै नै बेनिया बिदि आरो ओमफ्राय गोलावसिन गिदिर साइज जायो लंपेन्टआ ओमफ्राय मोनसेया नै गोरनायाव गरम मोनसिगोन आरो बियो गरनाया गदं थासिगोन गदं मोनसे ओमफ्राय नै लंपेन्टआ जरानै आरो बे जरानैखौ बिहरथ'बाय जाथ'लायबाय गोजां बोथोरनि हे नानि गस्ला गोदानखौना लेथारदों जाथ'बाय गुदुं मोनसिगोन बेबो गुदुं खालि ने दायो जाथ'यो एसे गोजां दा बेनोमोन आरो जरानै बिहरबाय ओमफ्राय आखाइनि मुजा नांबावगौ ओरैनोथ' बाखि दंजोबो नै आखाइनि नांसिगोन आरो गोजांथारबा माने दायो गानहोजालाबाया आखाइ जायो नालाय गथ'फोरा आखाइ जानानै मोजां मोनो ना सोना नै दसेनो सफैबायबो माइ सौहैनाया माइरं सौहैनाया बारा लायासै आं 1 घन्टाफोरल' लादो खोमा हारसिं बोख्लायनो हागोन ना हारसिं हागोन नै नानि बामदोना आङो गुन्दैखौ बैयाव लांनांगोन र' खेबसेनो दसेनो सफैबायलै ओमफ्राय बेसे खरि लांखो नोङो मनाव 50 थाखा खरि ओमफ्राय टटेल बेसे जादोंमोन टटेल ओरैनो 231 केजि जादों 32 सौनाया दे होमबाथ' खामायग'नो हाबाय नों बेसे खामायखो नों फुङावनो सिखारग्रि ओरैनो 250 आरो टाइमाव 250 मोनबाय होमबाथ' दा सानसे मारिबावबा 2000 मारिगोन नों दा हाया इदि 1000सेया थायो आरो आच्छा दे थाथ' होनबा ओइ गुन्दैया ओइ गासिबो गुन्दै बेसे बुरजा हारसिं हागोन नो नानिखौ लाथ' होमबा नै सासेया ओइ हारसिं हागोन खोन्था जायगा खोन्थाय फालुवानसो नै बल जोख्रुबोमोनलै बेबो बिथाङा दायो फिलफिलि सालायो आरो बेजोंनो खामायगासिनो संसार जागासिनो हिनजाव दं बेनाबो फिसाला दं फिसालाया देरबाय इसानिया सम सम कम्पानियावबो मावहैयोलै इयो फिलफिलि सालायनो बाबाथाय कम्पानियाव थाङो ओमफ्राय फैनानै आरो फिलफिलि सालायफिनो ओहै पालुवान हायोलै ने नै फिसाजोखौ एसे गाखो होबाय ओयाव गाखोदो नोङो उननिफ्राय खालाम एसे लांनोसै गोजोननाय थाबाय नै ने नानि जोंहाबो गाखोबाय दा फिलफिलि नै गाखोनो मोनबाय थांदो थांसै दे बाय बाय आंना फालाया नै जालायबाय बाना लानायनि सनाखौ बिमाया माबा माबि संनो नागिरदों नालाय सानसुनि ओंखाम ओंख्रि मा होनदो मानो गावखौ खेबफैनाङानो मानोबा देलायिखाय नोंलाय देलायखायानो सं भिडिअ मालाबाबो माथो निरामिसखाय आंखौ दा खेबफैखानो निरामिसखाय मा बियो आलु मुला निरामिस जालायबाय दिनै मंगलबार रायजोफोर मंगलबारा जाहैबाय जोंनि बाथौनि सान नालाय बेनिखायनो निरामिस जायो आरो जोंहानि न'खराव आर'जबो जायो नालाय गामियाव दा मोना आर'ज खननो थांदों मोनसे गामियाव सोरानावबा खाग्राबारि होननायाव आरो दा मंगलबाराव बेनि थाखायनो निरामिस जायो न'खराव ओरैनोथ' जोंहा सानथाम निरामिस मंगल बिस्थिबार सनिबार बिस्थिबाराव आंनि फिसाजोनि सनिबाराव ग्रहनि बिदि आरो माबा मोनसे सोर मा सानाव निरामिस जायो नोंसोरबो जायो नामा जोंफोरबायदिनो खोन्थाहरदो दाउफोरा आदार बिलायबायलै नै इयाथ' इयावनो जायो ओइ नै जा
ini जा नोंसोरबो जा इयावनो जा नोङो दाउदै दैदोंमोनलै नायनो र' दै बेसे जाखोथाय हांसो माखाबो माथो नै दाउदैया दैबा जाना दं दैब्रै दैबा मैया बासा खालामना होदोंमोन आं माखासेयाबो दैबावनो सानबाय नामा दैबावसिगोनदां हांसोनो एसे सारना हैनो र' माइरंखौनो जाथोलै इसोरबो न खारदोसो न जा बेखौनो गरनै गरनै जानानै थांना थाथ' दा सानसुआवसो मोनजागोन आदारा अरिजिनेल आदारखौ दा सानसुआवसो मोनजागोन बेखौनो जाग्रोथ' नै मासेया जब्रा जादोंलै हांसोआ दाख्लैनिफ्राय मुलि दौदोंमोन आं दाबो थिग जाथ'वाखै दुरबल जानानै दं मानैल'मोन दा मासेयाबा मा जागोन बेबा इनि दुरबल आदारखौनो खनजाबांनो रोङाखै मा जादोंथाय मुलि दौलायनि र' इखो एसे भिटामिननि एसे राफोदसिन जायो खोमा संबाय दंना बुरि माबालै सोरबा कमेन्टआव माबा माबि सोंहरगासिनोमोन माबा जों सानैनि लाभ स्ट'रि खोन्थानांगौनो दा बोरै खोन्थागोन आंहाथ' आइडिया गैथारा माबोरै खोन्थागोनबा र' मालाबा मोजां भिडिअ लाबोगोन लाभ स्ट'रिनि थाखाय आरो जों सानैनि माने बोरै लाबोनाय मानाय ओमफ्राय जायगाफोरखौबो खेबनानै खोन्थागोन आं बोरै लायनाय मा सिस्टेमाव लायनाय माबोरै मोननाय बेफोरखौ दै लासैनो खोन्थागोन दानो नंथ'वा एसे डिमान्डआ बारा जाबावनांगोन ना मानसिफोरनिया खोन्थानांगौ होननानै अब्लानो खोन्थागोन आरोखि बेयाव संगासिनो लेस्रि भाजा ओमफ्राय बेयाव मा दं बुरै वाव दालि सरि माबा मुला आलु माबा माबि आरो बेयाव मा होनदोंमोन नों सानबेसे गोसथोनाय जोङो बेखौ लासैनो खोन्थागोन दानो खोन्थाथ'वा एसे डिमान्डआ बारा जाबावनांगोन अब्लासो खोन्थागोन दै रायजोफोर मोनसे एक्सट्रा भिडिअ लाबोगोन आरोखि बेनि थाखाय नै जोंहा नानिजों आंजों न'नि ब्लग भिडिअ नायदों बाबानि ब्लग भिडिअ नायदो सोना टिभिखौबो नायो जोंहानिया नै बिफानि ब्लग नायदो ने सोना उन्दुनो ओंखारबाय नोंबो उन्दुनांसिगोन दै आइजों उन्दुदो दे सोनादो